आरो मालाबा बुंदों माबा हाजो नामायाबा गिदिरनो तो माब्लाबा नुयो जों नै बेफोरबायदि आच्छा बेयाव आखिनानै देखायलायनांगौनि मा गोनांथि दंमोन ना बेयाव आखिनायनि मजायानो बेलेग हे रहा नहीं जाता इउटुबाव हिन्जावखौ फाननोसो फैखादों नामाब्रा बेलाय सिंगेलफोरखौ आरो उन्दै गथ'फोरखौ हाबा जाहोजोबसिगोन नामा बेलाय स' बरायबाय तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि आरो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेल मिथिखाबायानो जानो हागौ ओरैबायदि डेन्जार कन्टेन्ट माने बर'फोरनि गेजेराव बिथां सासेयाल' दङ खोमा आरोना तो इउनिक स्टाइल ना मा स्टाइल तो बेफोरनि स्टाइलनि गेजेरावनो जोङो एसे नायलांनि मा स्टाइल बेफोर स' बिदिब्ला जोङो बिथांनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरखौ नायलांनि बिदिब्ला गिबियावनो आच्छा दिनैलाय मा भिडिअ बे उथुमाय नुजालायनाय माबा गानलायनाय मा भिडिअ बेलाय मा मोजां बुस्थु नामा बेयो आच्छा ओमफ्राय कमेडि फिल्म 2023 आच्छा बिथाङा कमेडि फिल्मसो बानायदों दे एसे मोजाङै साबधान ला रायजोफोर नङाब्ला नोंथांमोनाबो न' थांनानै बिदि गानलाबायोना थायोब्ला ना हिजिरासो मोनगोन हिजिरा आरो नैबे नोंथांमोना नैबे नेक्स्टआव नायदोलाय नालेबनिया फुल मजा दिनैनो आच्छा आं एसे सासपेक्टसो जाबाय बिथांखौ रायजोफोर नोंथांमोना बिदिनो नेबाय थायोब्ला मालाबा बैखौबो नुनो मोननाय जोंहा महाभारत रामायणफोरखौबो मालाबा आपल'डसो खालामना होसिगोन नामा बेफोरखौ नायनानैथ' ने रायजोफोर बे मोनसेखौ नायबावदो नोंथांमोना नालेबखौ थगायना बाप रे बाप क्या बात है यार आं मिथिबाय रायजोफोर मिथिबाय आजिखालिनो उन्दै गथ'फ्रा मानिफ्राय सोलोंदों होनबा बेफोरनिफ्रायनो सोलोंदोंदां बुजिबाय आङो बिथाङानो फोरोंग्राया नैबे मोनसेखौ नायबावदो फैबा मा होनदों बेयाव फैबानो लागावगोन आच्छा मायाव लागावगोन रायजोफोर दे नायदोना नोंथांमोना गोदान आच्छा हिन्जावनिखौबा बेखौ देखायो गोदानखौ नोंनिखौबो देखायदोब्रा बेसेबां साइजनि जोंबो नुगोन ना रायजोफोर नैबे मोनसेखौ नायदोलाय नोंथांमोना जे मा होनदों थाम्बनेलाव नाय नोंसोर दिनैसो आंनि थालिरखौ जाबायनो बाबरे क्या डाबल मिनिं करता है रे भाई माबेनिफ्राय कन्टेन्ट लाना फैयो मा कन्टेन्ट लाना फैयो आं बुजिनो मोना दे रायजोफोर बिथांखौ डेन्जार बुस्थुखौल' मोनबोगायो ने मायाव फुनखो होननाय मोनसे भिडिअ दङ आरोना थ' नोंथांमोना नायबानो जाबाय थ' नोंथांमोना नुगोन आरोना थ' नोंथांमोना बेयाव नायबानो नुगोन जे नै मा लिरदों मा खालामदों बेफोरखौ नुबा माने आं एसे बोरैबा मोनदों आरोना थ' आं बे जेराव बेखौ बुंनो नागिरदों बे भिडिअआ गोबां जाबायबो गोबाव जाबायबो जानो हागौ नाथाय आं फंनैसो खोथा बुंनो नागिरदों स' बेयाव माने सिख्लाफोरनि सेफटि आरो लोगोसेनो हिन्जावफोरनि सेफटि होननाय बुस्थु जेबोआनो गैया आरोना थ' नोंथांमोना नायनो डाइरेक्ट थांबाय बेफोरबायदि देखायबाय जेनेबा मा देखायनो नागिरो जेनेबा आं बेखौ बुजिनो मोनाखै जे बेखौनो देखायनो नागिरदों नामा जे जेनेबा मा लाइक देट जोंनि बर' गार्लसफ्रा बेफोरबायदि एबा जोंनि माबाया बेफोरबायदि देखायनो नागिरदों नामा कुचबि यारथ' एसे सोलायनो नाजाबानो जाबाय मा होनदों नालेबनि हाजो दरनैया गिदिर आच्छा बिदि बुंलायलायनो हादोंबालाय होमबा जोंना माखासे सिंगेल सेंग्राफ्रा होनदोंसो खिजान मानो बिदिल' बुंदों देखायनानै हो जों नायगोन ना होननानैसो बुंलायलायबावदों खोमा सोरबा भिउवार्सआ कन्ट्रल लोगोसेनो नायबाव नोंथांमोना बिबोनांखौ गोबाबायनो कुचबि बेफोरलाय मा कन्टेन्ट जाखो आं बुजिनो मोनाखै माने बेयाव कन्टेन्टसो बुंखो ना गावनि निड्स गावनि माने आं बुजिदों माने सेंग्राफोर ना आजिखालि बांसिन अडियेन्सआ जों बयबो नायनानै नुयो जे जोंनि बयबो अडियेन्सआनो बांसिनानो सेंग्राफोर बेफोरबायदि देखायबाय थायोब्ला अब्लाना माने अडियेन्सआ बांगोन साबस्क्राइबारा बारायगोन नङा होमबा आच्छा ओंखायनो आंबो सानोलै हाबा जादिनि नामा रायजोफोर आंबो हाबा जानानै आंबो बेफोरबायदि होदिनोसै नामा तुमसे ना हो पाएगा आरो नै बेयाव नायदो नोंथांमोना बिबोनांखौ लागायबायनो हिन्जावनि बिनानावखौनो बिबोनां होनो नङा होमबा आं बुजिनो मोनबाय बेफोरबायदि बिदि खालामबाबो बिदि टाइटेल होनबाबो बिदि थाम्बनेल होबाबो हिन्जावाबो जेबो बुङा नामा ना हिन्जावाबो बिदिनोखा ना बै बिनानावफ्राबो बिदिनोखा आरो लोगोसेनो बिसोरनि फेमिलिफोरबोथ' थागोन ना रायजोफोर नङा होमबा बै हिन्जावनि फेमिलिफ्रा माबोरै नायना थायो एबा बे बिबोनां जायफोर फैनाय बेफोरबायदिया बोरै नायना थायो आं बुजिया दे ससियेल मिडियायाव बेफोरबायदि होयोब्ला माबोरै सिरि थायो जेबो बुंफिनगोन ना बुंफिना आं बुजिनोनो मोना नै माथो बिबोनांखौ गोबाबाय बिबोनांखौ लागायबाय आरो नै माबा 20 थाखानि सोबाय आच्छा
माबा 20 थाखानि बुस्थु जालायो नामा माया आं बुजिनोनो मोना टाइटेलफोरखौनो डेन्जार थार कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर आर नै उन्दुनोसै फैद' आच्छा नै माबा सिफ्लेबाय माखौ माब्ला आरो माखौ जों मिथियानो बेफोरखौ मायाव मानिफ्राय लाना फैयो वर्ड्सफोरखौलाय नोंसोर बुजिदों नामा देलाय नोंथांमोनाबो कमेन्ट खालामना खोन्थालाय आं बारा बुजिनाय मोना दे बिदिफोरखौ बड़ा हरामी हो बेटा आरो नै नाय नोंथांमोना थिखोबाय गाखोबाय दिनै ये आंथ' एसे दाउटसो जाबाय आं बुजिनो मोनला दे रायजोफोर नोंथांमोना मा बायदियाव इमान भिउस होयो आच्छा आरो नै माबानि जानायनि मुलि गोबाव टाइम खालामनो आच्छा आं बुजिबाय दे बुजिबाय आरो लोगोसेनो मा होनदों नै जिफा जोब्बाय आरो लोगोसेनो नायबानो जाबाय नोंथांमोना नै दा मोनायाव गवा नों बेथि फाथोबारि माबा माबि थ' जिखियानो जाया मानो बुंबाय थायोबा जोबनाय नङा थ' जिखियानो जाया मानो आं बे जरावनो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरबाय नोंथांमोना नुबोखाबाय आरो लोगोसेनो नोंथांमोना नायबोगासिनो दंखायो सोरबा हारामिफ्रा नङा होमबा थ' जिखियानो जाया आं बेखौनो बुंनो नागिरगोन जे माखासे जोंहा इउटुब होननानै बुंब्ला माखासे आब्रुथिबो थायो आरो लोगोसेनो जोङो ससियेल मिडियानि इनफ्लुएन्सार जायोबा जों लोगोसेनो माबा मोनसेबाबो फोरमायनो हानाय गोहो आरो मोनसे जोंनि पाब्लिक अडियेन्सफोरनो जों माने फोरमायनो हानाय गोहो थानांगौ नाथाय बेयावदि फोरमायनाय जेबो गैया बुजायनाय जेबो गैया खालि गावनि साइडजों थांबाय आरो लोगोसेनो बेयावबो बेखौनो बुंगोन जे एसे लिमिटाव लाखिबा मोजां जायो नङा होमबा जे नाय नोंथांमोना बेफोर दख'नाफोरखौ बेफोरबायदि खामहैनाय मानाय बेफोरल' मोनसे जोंनि बर' समाजनि थाखाय गनायजाथाव नङा आरो लोगोसे बाख्नायजाथाव नङा नङा होमबा स' आं बुंगोन भिउसआथ' मोनगोन बेफोरनि थाखाय जेबो नङा नोंथांमोना जायफोर बेफोरबायदि जेबो हिन्जाव लानाय मानाय बेफोरबायदि भिउ खालामोबा भिउसआथ' मोनखागोन मानि थाखाय होमबा मोजांनिख्रुइ गाज्रियाव बांसिन भिउस फैनो नागिरो नङा होमबा नोंथांमोना मिथिखायो स' बास आं नाथाय बेखौनो बुंगोन जायफोर गोदानै फैनो नागिरदों इउटुबाव एबा गोदानै दं बिथांमोना बेफोरबायदि खालामनाङा नङाब्ला राम दुलायबो मोनगोनबो मिथिबाय न'खरनिजों थ' जिखियानो जाया मानो आं बे समाव बेखौनो बुंगोन जाय बिथांमोना नायनो इन्टारेस्ट मोनो नायहैबानो जाबाय बाट जायफोर माने गोदानै फैदों इउटुबाव एबा जायफोर फैनो नागिरदों बेफोरबायदि कन्टेन्ट लानानै फैनाङा नङाबा दुलायबो मोननो हागौ स' बास दिनै भिडिअखौ आं एसेबां फोजोबबाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम बाय